हेलौ फरायसालि लोगो नोंथांमोन आं दायो बेयावहाय जिनाखि खोन्दो से सोंथि बिदां 1.7नि जिनाखि कुइसन नम्बर 2 बेखौ बानायनो लादों मैया जिनाखि होदोंमोन बेखौ नोंथांमोना निस्सय बुजिदों आरो बुजियाखैबा कमेन्टआवहाय सोंहरनो हागोन बेयाव दङ नाय 2 नाम्बार सोंनायाव मा होनदों बेवहाय दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाया 6 किउब प्लास 1 महरनि नङाब्ला 6 किउब प्लास 3 नङाब्ला 6 किउब प्लास 5 महरनि जेराव किउआ माबेबा रग' अनजिमा बेयाव होनदों जायखिजाया दाजाबथाय नैबे दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा नैबेयाव ना दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा बेवहाय जे होनदों बेनिफ्राय बेवहाय नाय नै बिसोरखौ 6 किउब प्लास 3 6 किउब प्लास 5 बेयो माबायदि महराव जोंनिया नैबेखिनिया नायो ना बेयो जे दङ बि किउब प्लास आर होमबा बेयो जोंनिया फर्मुला मा दंमोन इउक्लिडनि बिमाव फारिनिफ्राय जों मोनो जे ए इकुवेल टु बि किउब प्लास आर दानिया जोंनिया आगदाखैजायना समानसिननि आगदाखैजायना होखानाय दङ जोंनिया मा होखानाय दङ बि किउब प्लास आर नैबेयो होखानाय दङ जोंनिया ना अब्ला जोंनिया नैबे होखानाय गैया आगसिखैजाय अब्ला जोङो बेखौ मा खालामनांगोन जोङो हमनानै लानांगोन जोङो होमबा जोङो बानायदिनि बेवहाय जोङो हमना लानांगोन जे हमबाय एखौहाय बेवहाय जोंना ए नालाय हमबाय एआ मा होननांगोन बेवहाय नायखादों ना एआहाय मा जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा जायखिजाया दाजाबथाय मा होनदों बेजरा रग' अनजिमा दाना जों बेखौहाय एखौ जोङो जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमा हमबाय आरो मा होनाय दं जोंनिया बेवहाय नैबे बिया होखानाय दं जोंनिया ना बेवहाय नाय बिया होखानाय दंखायो जोंनिया बिया आरो मा दङ आरो बिया बेसे दङ जोंनिया 6 दङ जोंनिया बियाहाय 6 दङ बिया 6 दङ अब्ला मा मोनो जोङो अब्ला इउक्लिडनि बिमाव फारिजों मा मोनो जोङो इउक्लिडनि बिमाव फारिजों जों मा मोनोमोन इउक्लिडनि बिमाव फारिया नै बियो ना जोंनिया नै बियो होमबा मा जागोन जोंनिया बेवहाय एआथ' जों हमना लाबाय जोङो ना ए इज इकुवेल टु मा बिया बेसेबां जोंनिया 6 किउ प्लास आर 6 किउ प्लास आर दानिया जों बेखौहाय लाबाय जोङो ना होमबा जेरावहाय मा जेराव मा होनदों जेरावहाय जिनाखि जों मा मोनोमोन नैबे जिनाखि आर बे आरआ मा 0नि देरसिन नङाब्ला मा जायो समान जायो बेनिफ्राय मा जायो बिनिख्रुइ फिसासिन जायो बेयो ना बिनिख्रुइ फिसासिन जायो अब्ला इमप्लाइस मा जागोन नैबेखिनियावनो लिरदों ना सरि इमप्लाइस अब्ला मा जागोन बियो 0 लेस देन इकुवेल आर लेस देन होमबा बिया बेसेबां जोंना 6 जोंनिया ना बियाहाय नै जोंना 6 होमबा बेवहाय 6 जाबाय अब्ला जोंना जानो हाथाव जिनाखि आर जानो हाथाव आर एबा रानखोन्दा आर होबाबो जागोन रानखोन्दाखौ लिरलायाबो जागोन आरो नोंसोरो बुजिनो थाखाय लिरनोसै रानखोन्दाया जाबाय बेवहाय नोंसोर थोंजोङै आर होबाबो जागोन आरो थोंजोङै आर इज इकुवेल होनानै आर समानसिन होननानै नोंसोर लिरबानो जाबाय आरो नङाबा बेबायदि लिरबाबो जाबाय 0 मा जागोन बेवहाय मा जागोन बे नाय बेयाव जे नोङो आरआहाय 0नि समान नङाब्ला देरसिन बिनिफ्राय मा जागोन नैबेयावहाय नाय मा होनदों आरआहाय 6नि फिसासिन बेयावहाय 6 जानाय नङा 6नि उन्दैसिनखौ लानांगोन जोङो माने आरआ मा 0निफ्राय 6 सिम बियो ना 6 सिम नङा 5 सिम जागोन बियो माने 6नि फिसासिन जानांगौ नालाय बेखायनो 1 2 3
4 आरो 5 जाबाय। दानिया होमबा r नि माना 0 जायोब्ला दा बेवहाय होमबा नोंसोरो बेवहाय नाम्बार 1 नाम्बार 2 होननानै बानायनो हायो आरो नाम्बार थोंजोङै खनसेनो बानायबाबो जाबाय। बेनिखायनो जुदि r नि मानाहाय 0 जायोब्ला मा जागोन यावहाय या नायदो a इक्वल टु मा जागोन बेवहाय r आवहाय नै ओरै मा जागोन बेवहाय बानायोब्लाना 6 जे बेवहाय a इज इक्वल टु मा 6 किउब प्लास r दङ। जों दाना r नि मानखौ जोङो 0 होयोब्ला मा जागोन बेलाय या मा जागोन जोंनिया a इक्वल टु 6 किउब जागोन ना जाया जागोन बे ना होमबा r नि मानखौ जोङो 0 होयोब्ला मा जागोन 6 किउब प्लास 0 जायोमोन नालाय होमबा 6 किउब होबानो जाबाय ना 6 किउब एबा दानिया आरो मा दंबायो 1 दंबायो होमबा 1 होयोब्ला मा जागोन बेलाय r नि जायगायाव 1 होनाय लोगो लोगो 6 किउब प्लास 1 जासिगोन बेयो ना होमबा आरो मा जागोन a नि मानाहाय 6 किउब प्लास 1 एबा 2 होनाय लोगो लोगो 6 किउब प्लास 2 एबा मा जागोन सरि जायगा थोनाय नंला नोंसोर एखे लिरबानो जागोन 6 किउब प्लास 3 एबा 6 किउब प्लास 4 एबा 6 किउब प्लास 5 नालाय ना 5 सिमल'सो नालाय बेयाव 6 जानाय नङा बियो 5 सिम जागोन। जों बा a नि मानखौ मा मोनगोन 6 किउब प्लास 1 6 किउब प्लास 2 6 किउब प्लास 3 6 किउब प्लास 4 आरो 6 किउब प्लास 5 मोनबाय जोङो ना। दानिया जोंखौ मा फोरमान खालामथिनदों मा दिन्थिनो थिनदों नायदो जायखिजाया दाजाबथाय बे जरा रग' अनजिमाया नैबे 6 किउब प्लास 1 महरनि नङाब्ला 6 किउब प्लास 3 नङाब्ला 6 किउब प्लास 5 बे जरा होनदों बेवहाय ना होमबा जोङो नायदो बेवहाय मा जागोन बेयावहाय नैबे 6 किउब बेनिफ्राय 6 किउब प्लास 2 6 किउब प्लास 4 बिसोरो मा 2 जों ग्रोब रानजागोन बिसोरो ना बिसोर मोनथामाहाय 2 जों ग्रोब रानजागोन। बेनिखायनो बेवहाय जिहेतु मा बेवहाय जोंनिया होखानाय जिहेतु जों हमना लादों जे नैयावहाय बे जरा रग' अनजिमा होनदों इयाहाय ना जिहेतु एया मा होनदों जिहेतु एया बे जरा बेखायनो मा जानो हाया बेखायनो एया 6 किउब एबा 6 किउब प्लास 2 एबा 6 किउब प्लास 4 महरनि जानो हाया। मानि थाखाय जानो हाया बेवहाय जों मिथियो जे नै बिसोरो लिरलायाबो जायो जेबो नङा मानि 2 जों ग्रोब रानजाग्रा बियो ना 2 जों रानजायोब्ला जोंनिया मा जरासो जायोना जाया जायो बेखायनो नै बिसोरो जाहैबाय 2 जों ग्रोब रानजायो नालाय बेखायनो बिसोरो इयाहाय जेराव बे जराखा नालाय ना बेखायनो इया नै बिसोरो जरा जाबाय नालाय बे जरानि जानो हाला बिसोरो अब्ला मा जागोन जोंनिया जायखिजाया दाजाबथाय बे जरा अनजिमाया अब्ला जोंनिया मा महरनि जासिगोन नैबे थानाय माखाया ना 6 किउब प्लास 1 6 किउब प्लास 3 आरो 6 किउब प्लास 5 महरनि जासिगोन। बेनिखायनो जायखिजाया दाजाबथाय बे जरा रग' अनजिमाया मा जागोन जोंनिया 6 किउब प्लास 1 एबा 6 किउब प्लास 3 एबा 6 किउब प्लास 5 महरनि जाबाय। बेखिनियानो जेरावहाय मा होनदों जेराव जों किउनि मानखौ मिथिया जोंना जेराव मा होनदों किउआ माबेबा दंखायो रग' अनजिमा जेराव किउआ माबेबा रग' अनजिमा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्टआवहाय कुइसन नाम्बार 3 निखौ होगोन नोंथांमोना बुजिनाय मोनदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो बुजियाखैब्लाबो सोंहरबानो जाबाय कमेन्टआवहाय आरो माखौबाफोर गोरोन्थि जानाय नुदोंबा खोन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बुजिनाय मोनदोंब्ला नोंसोरनि लोगोफोरनोबो खोन्थाहरदो जाहाथे नोंसोरनि लोगोफ्राबो बे बन्द'नि समावहाय नायनानै फरायनानै रोंनानै थाखायो एसेनोसै गोजोन्थों।